थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि थामथि रुंसारि सानखौ दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटिनि अनसाय आफादनि मावखुलियाव मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बादियै रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि सावजेननायजों लोगोसे बिबार बावजेनो आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर' आरो बारग' फोरोंगिरि बिनेश्वर बसुमतारी बिथां सानैया। बेनि उनाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथांजों लोगोसे बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गासैबो सोद्रोमा आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनुरन्जन बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। दिनैहाय आइजो आफाद 21 अक्ट'बर थुनलाइ आफाद दिनैनि बे सानावहाय बर' हारिनि आंनि आफादफोरनि बानजायगिरि आफादगिरिजों लोगोसे लानानै गासैबो जामिनी नार्जारिया रुंसारि जादोंमोन। बायदि बिबानाव आरो दिनैनि बे सानाव हारिखौ सिबिनाय जोङो जोंनि जिल्लानि बारग' बिएलटि अनसाय आफाद बोखावजायै लखिमपुर जिल्ला लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जुथायैहाय थामथि रुंसारि सानखौ फालिनाय जादों। बर' हारिनि जोंनि बारग' बिएलटि अनसाय आफादनिनो लखिमपुर जिल्लानि बाथ्रानि बे जाहैगोन रोखा आंनि बेखौ बुंगोन थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारि जायखौ आङो आंनि जोनोमगिरि बिफा नङाब्लाबो गावनि जोनोमगिरि बिफानि फिसासिन आङो मानिबोदों मान बावबोदों। जाहोना जाहैबाय जोनोम मोननाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जोनोमनि उनावहाय बबेबा जाहोननि थाखाय गोबां जेंना जेथोखायनो जोबोद सहायनांनाय बुब्लियाव लामा आन्दायनाय बुब्लियाव जाय बिफाया आंखौ बुंनो थाङोबा गोदान जादों, बे बिफानो जामिनी कुमार नार्जारिया आं बुंबोबाय आगोलावबो आरो लिरनाय आंनि मेथाइखौबो बेखौ आं मेथाइ सुजुनानै मेथाइखौ आङो रोजाबबोदों फंबाय फुंजा मुसाहारिनि गाराङावहाय। बे मेथाइखौ रायजो राजानिसिम आं हगारबाय, बिथांमोनहाबो जानो हागौ खोनाबाय, बयबो रायजो राजाबो खोनासंबाय जानो हागौ। दा बाथ्राया जाहैबाय आङो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव आंनि गोजौ सोलोंथाइ लानायनि लामाया थुंगेबायमोन। बे समाव आङो आफाखौ लोगो मोनदोंमोन आरो आफानि अननाय हेफाजाबनि सायाव आङो आंनि जिउनि लामायाव सोलोंथाइ लानायनि जि मोनसे दिंग्रायबोन्दों बियो जाफुंसार जादों होनोबा आफानि अननाय साया सायख्लुमावनो जाफुंनानै फैदों होनजायो। आरो दिनैनि बे स्टेजसिम फैनायाव आफानि बिहोमा नङामोनब्ला आं दिनैनि नैबे समसिम थांनाय इं 1984 मायथाइयाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बै समाव लखिमपुर जिल्ला गिदिरथार मोनसे दैबाना जादोंमोन। जोंनि गामिया समथंआवमोन बे समावहाय। बे दैबानाजों जोंनि आबाद फोथारफ्रा सिलिंखार जालांदोंमोन आरो बावहाय आं बे समावनो बङाइगाव कलेजाव फरायहैनानै दंमोन। आङो दैबाना लोमजानायनि जाहोनावहाय न'निफ्राय रांखावरि हरनो हाया जाबायमोन। आङो राहा गोमाजानाय जाबाय। बे समावनो थिग माने जाय समाव खैफोद फैदों बा निदान आंनि सोलोंथाइ लानायनि लामायाव आं जेंनाजों गिलु बालु जेंनाजों आङो जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन। आंनि सोलोंनाय बा जिउ लामानि जि मोनसे बे समावनो आफानि अननायखौ मोननानै आङो आंनि आनजाद पिउ इउनिभार्सिटि बै समावहाय हायार सेकेन्डारि पिउ होनोमोन। पिउ आनजादखौ आं उथ्रिनो हानाय जादों। बेनि उनाव आङो बिए फरायदों आफानि अननायखौ लानानै आरो बिए आनजादखौ आङो थांनाय इं 1988 मायथाइयाव आङो उथ्रिसार जानो हादों। आरो बे समनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला आफानि अननायखौ लानानै आफानि
गामिया क'क्राझार जिल्लानि बनरगाव दख'रानि सिङाव थानाय फाग्राबारि गामियानो बे गामियाव थानानै आङो बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि आलादा रायजोनि सोमावसारनायनि जि मोनसे मोनथिनो गोनां बाथ्राफोर बा आङो सोलोंजेननायनि जि खाबु मोनदों होनोबा आङो बै समाव आफानि न'आव थानाय बै मायथाइयाव इं 1986 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइनिफ्राय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बाहागो लाजेननायनि खाबुखौ आं मोनदों आरो आङो बै बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो आदा नामसोरां नार्जारी मुंनि सासे आंहा बिदा दङ बुंनो थाङोबा फरायसा आफाद दख'रानि बे आफादगिरिमोन बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै बनरगाव दख'रानि गामिफ्राव थांनानै आलादा रायजो खुंनायनि जि मोनसे रायजो राजाखौ सिरि मोनखांनायनि बे आलादा रायजोखौ बर'फोरनो मानो बे बाथ्राखौ आं मिथिनो खाबु लानो हादोंमोन आरो थांनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो बिएलटिनि सोमावसारनाय बे समाव न'आव थानानै आं खामानि मावबोदोंमोन आरो जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो आफादनि न'आव थानानै जोङो खामानि मावबोनो खाबु लानो जादों जायखिजाया आफादनि बिहोमानि बाथ्राखौ बुंलांजोबनो हानाय नङा बिजाबाव लिरनाय दङ बे बिजाबनिफ्राय उनावहाय आं मोजाङै बेखौ माबानो नाजागोन फैगौ समावहाय एसे गोरोन्थि दङ आं ओंखायनो दा हगारनोबो लुबैथ'वाखै उनावहाय बे बिजाबखौ रोखा खालामनानै होनाय जागोन बेवहाय गोबां बाथ्रा दङ बेवहाय जाय बिजाबखौ थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारी बिसम्बि होननानै फोसावनाय जादोंमोन थांनाय 2022 मायथाइ 18 नभेम्बराव बेखौ दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दं 18 नभेम्बराव बेखौ दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों बर' समाज होननाय मोनसे आफाद दंमोन बावहाय जिल्लानि लेङाइ आफादगिरि हाबा मावलांदों आरो गोदान बिखान्थिजों आबाद मावनायनि जि मोनसे गोसो गोनां आफाया सासे गोख्रों सासे आबाद मावनायावबो आखा फाखा आफाया गोदान बिखान्थिजों पावार टिलार जाय समाव गैयामोन गिबि गामियाव बाहायजेननानै हालेवजेननाय ट्रेक्टर आरो गोबोर गेसनि मोनसे पान माबानानै अर संनाय ओंख्रि संनाय बेफोरनि बे गोदान बिखान्थिनि माबाफोरखौ गामियाव बिदिनो सिगां बाहायजेनबोदों मावनोबोदों आरो आफाया गोदान बिखान्थिजों आबाद मावनो सांग्रां आरो थुलुंगा आरो आबाद फोथारखौ मोजाङै माइ गायखांनायनि उनावहाय दैया आबाद फोथारखौ मोजाङै हाबाब्ला आबादफ्रानो मोजां जाया बेनि थाखाय बियो जाम्फै मोनसे थापकाटा होननाय जाम्फै दंमोन बे जाम्फैनिबो बे सासे आफादगिरिमोन बे जिल्लाखौ सामलायग्रा दा गोबां खामानि आरो रमानांगो सोमावसारनायाव आफाया केपिटेलाव जोबजादों आरो आंखौ दानायाव बोरैहाय बियो आंनो थुलुंगा होबोखो बे बाथ्राखौथ' आङो फंसे बुंनानै फोजोबनो हानाय अब्लाबो आफानि अननाय आफानि थुलुंगा होनाय बेयो गोसोखांजाथाव जानानै थाबाय थागोन आरो बेखौ गोदोर खालामनो थाखाय नाजालांनायनि मोनसे नोजोरजोंहाय जोङो एसेबां आफानि जोङो होलांनाय बिहोमाफोर बेखौ जोङो लानो हायो जायखौ जों लानो गोनां बेखौ लानाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो बेखौनो आङो बुंनो लुबैगोन जे जिउआवहाय कापोलफोर नांगौ जामिनि कुमार नार्जारी आफा बायदि मोनसे सुबुंखौ बिफा हिसाबै इसोरनि दैदेननायनि बाथ्राखौनो बुंनांगोन इसोरानो लोगो मोनहोदोंखौनो बुंनांगोन गुदियावथ' इसोरखौनो एंगारनानै जेबोथ' जाया आफा दैदेनदोंमोन जायनि जाहोनाव आफाखौ आं लोगो मोनदोंमोन आरो आंनि
आफादनि दारै आनान गसायानो जेंनाखौ सुस्रांगोन आं बारा माखासे बेनि सायाव दा आं फोरमायबावगोन बेखिनिखौ आं दा आं बुंनाय जाबाय আজি যেহেতু জামিনী কুমার স্বর্গীয় জামিনী কুমার নার্জারির দ্বিতীয় বার্ষিক মৃত্যু তিথি এই তিথি উপলক্ষে তেখেতৰ মৃত্যু বাৰ্ষিকী উপলক্ষে আজি ধেমাজি জিলাৰ চাঞ্জাৰী নগৰত ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু ইয়াত বিশিষ্ট যিবিলাক ব্যক্তি আছে আজি ইয়াত সমবেত হৈছে আৰু লগতে যেহেতু জামিনী কুমাৰ নাৰ্জাৰী 1940 চনতে জন্মগ্ৰহণ হৈছিল কোকৰাঝাৰ জিলা বনগাঁও অঞ্চলত তেখেত এজন সমাজ সংগঠক সমাজ সেৱক আৰু এজন শিক্ষাবিদ আৰু তেখেতে এজন আছিলে উৎসাহ যোগোৱা সহায় কৰি পেলাই ভাল পোৱা মানুহ এজন আছিল আৰু তেখেতৰ উৎসাহতে আৰু তেখেতে যথেষ্ট ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক উৎসাহ দি পেলাই শিক্ষিত কৰি তুলিছে আৰু সেই অঞ্চলত শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত তেখেতে বহুতো কাম কৰিছে তেখেতৰ অৱদান বহুত আৰু অন্যান্য সমাজ তথা দল সংগঠনৰ লগত তেখেতে জড়িত আছিল আৰু তেখেত এজন বড়ো সাহিত্য সভাৰ সময়তো তেখেতে পুলিচৰ অত্যাচাৰ আৰু নিজে জেল খাটিব লগা হৈছিল যেহেতু পিতৃ হ'ল আমাৰ যেহেতু জন্মদাতা আৰু তেখেতেই আদৰ্শ মতে আমাৰ যেহেতু বৰ্তমানৰ চিফ বড়ো কালচাৰ ৱেলফেয়াৰ সমাজ কাউন্সিলৰ মাননীয় মীনেশ্বৰ বসুমতাৰীৰ যিহেতু পিতৃ তেখেতৰ আদৰ্শ মতে আজি তেখেতে জীৱন যাত্ৰাত খোজ দি পেলাই তেখেতৰ আদৰ্শ মতে তেখেতে অনুপ্ৰাণিত হৈ যিটো বৰ্তমানলৈকে সমাজ তথা জাতিৰ হকে তেখেতে কাম কৰিব পাৰিছে আৰু মানৱ ধৰ্ম পালন কৰিব পাৰিছে এইটো আমাৰ কাৰণে গৌৰৱৰ কথা সেইকাৰণে আমি ইয়াত সকলো মানুহ ইয়াত আহি পেলাই আজি সমবেত হৈ পেলাই তেখেতৰ তৃতীয় বাৰ্ষিকী মৃত্যু তিথি সেইটো আমি উদযাপন কৰিছোঁ চাম বুলি ক'লে আজিৰ যুগত ভাৰতবৰ্ষতে যিটো ইউনাইটেড নেশ্যন অৰ্গেনাইজেশ্যন ইউএনৰ মতে প্ৰায় পৃথিৱীৰ যুৱসকলৰ ভিতৰত 34% যুৱক ভাৰতবৰ্ষতে বাস কৰে গতিকে যুৱ শক্তি ইমানেই ডাঙৰ ভাৰতবৰ্ষৰ সেই যুৱ শক্তিক কিন্তু আমি ভাল কামত প্ৰয়োগ কৰিব পাৰিব লাগিব কাৰণ তেওঁলোকক শিক্ষিত কৰি তোলাৰ লগতে যিটো বৈজ্ঞানিকভাৱে যিবিলাক আৱিষ্কাৰ হৈছে বা যিটো শিক্ষা লাগে টেকনিকেল শিক্ষা সেইবিলাক শিক্ষিত কৰি তুলিব লাগিব আৰু যিটো যুৱচামৰ মাজত কিছুমানক আমি চালে আমাৰ অলপ বেয়াও লাগে যিটো নতুনকৈ যিটো মাদক দ্ৰব্য সেৱন কৰি পেলাই আমি আমাৰ যুৱচামে যিটো বিচলিত হৈছে সমাজৰ পৰা বিশৃংখলতা আনিছে সেইবিলাক চালে আমাৰ অলপ কিবাও লাগে তাৰ মাজতে আমি কিছুমান তাৰমানে আমি ভালো পাইছোঁ ভাল ল'ৰা ছোৱালীও ওলাইছে তাৰ মাজত কিন্তু এইবিলাক কৰিবৰ কাৰণে সমাজ দল সংগঠন তথা চৰকাৰৰ অৰিহণা যোগাই এই যুৱচামক শিক্ষিত কৰি তুলি পেলাই তেওঁলোকক বৈজ্ঞানিক দৃষ্টিভংগীৰে আমি এই যিহেতু স্বৰ্গীয় জামিনী কুমাৰ নাৰ্জাৰী তেখেতৰ তৃতীয় বাৰ্ষিক মৃত্যু তিথি আজি তেখেতৰ মৃত্যু বাৰ্ষিকী আজি চিমেণ্ট চাপৰিত চাঞ্জাৰী নগৰত ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু তেখেত হ'ল এজন 1940 চনতে তেখেতৰ লালনুমা